हेल' लोगोफोर, आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ आं बयनोबो जासिहरबाय। लोगोफोर, दिनै आं मोनसे खोथा होननो सानदों। हिनजाव गारनानै खारग्रा, फिसाय गारनानै खारग्रा जोंहा बिथांमोननिसिम जाम्बाफोर, गाव गावनि हिनजाव गारनानै खारनाङा, मिथिबाय? बोरमायासो बोरमा जायो, बिदिबा जाम्बा जायो। गारनानै खारनाङा। आरो हिनजावफ्राबो गावनि एथ्थ' मोजां मोजां फिसायखौ मानो गारनानै खारो? गारनानै खारनाङा, मिथिबाय? लासिं सिंलाय आरो फिसायानो फिसायखा। आरो खारनानै सानबेसे बबे जायगायाव थांनानै थायो नोंसोरलाय? सानबेसे संसार जाहैगोन नोंसोरलाय? गावनि फिसायफोरखौ गारै गारै हिनजाव होनानै खारफालांनाया मा लाब जाखो नोंस्रा? हा फिसाफोरखौ बोरै गालाङो नोंसोरो, हो? आरो हौवायाबो गावनि हिनजावखौ बोरै गालाङो? लासिं सिं जाम्बाफोर, हिनजावफोरखौ गारनानै खारनाङा फिसाफोरखौ, बोरमाफोर। आरो फाग्लि गोनां फिसाय गारना खारग्रा मोदाय अरनाय गोनांफ्राबो फिसाफोरखौ गारना खारनाङा, मिथिबाय? बिसोरजों मोजाङै देलाय मालाय संसार जा, बेनो साबसिन लाब, जिउआव गोजोननाय, मिथिबाय? दाया हिनजावफोरनिसो हले, हौवाफोरनि थाया। नों गोसोथोआबा हौवाफ्रा गोसोथोनो हाया, नों दांजायाबा हिनजावफ्रा दा हौवाफ्रा दांनो हाया, मिथिबाय? जोंफोरखौ सोरबा दांफेरदोंलाय? दानो माथो नै ओरै फै, ओरै फै, ओरै फै, आंखौ रायलायदों, आंखौ बरायदों होननाय खिन्था माथो दुमफैजोबगोन माथो। हिनजावफोर थिगबा रावबो हौवाया हिनजावफोरखौ दांनोबो हाया, सोमावनोबो हाया, बेखौ बुंखा। गासिबो दाया हिनजावफोरनिसो। हिनजाव गोसो होआबा हौवाफ्रा आवलायनो हाया, बेखौ हले मिथिखा। मालायनि फिसौ मानो लानानै खारो नोंसोरो? फिसा गोनां गोनांखौ बे माखासे हिनजावफ्रा मा मोनो नोंसोरो मालायनि संसारखौ सिफायनो? गिनाय लाजिनाय दंना गैया नोंसिनाव? मोसौफोर, नोंसोरखौ मोनबा सिनस्रि बुख्रुब बुख्रुब दोनबाबो लस गैया, मिथिबाय? मालायनि फिसाय सेग्रा सेग्राया गोसोआव लाखा। आरो बिसोरनि फिसायफ्रा बे हिनजावफोरखौ हमै हमै, हिनजावफोरखौ माने जाय हिनजावफ्रा नोंसोरखौ गारना खारदों, नागिर नागिर लायनानै आथिं थोंसे थोंसे बुख्रुबनानै दोननानै जेलाव सोनानै दोननाय, जिबन जाबो बावनो संसार दानानै थादों बे हारसिङै मानबायनानै थैथों बेयावनो। एथ्थ' मोजां मोजां देरफुनाय गथ'फोर दङ, बेखौ गारनानै थांनाय नुयो जों। उन्दै उन्दै गथ'फोर दं, बेखौ गारनानै थांनाय नुयो जों। आलाय सिलाय खालामनानै गारनानै थांनाय नुयो जों। बे हिनजावफोरनिसो दाया, एक नम्बर हिनजावफोरनि, हौवाफोरनि नङा बे दाया। आरो हौवाफ्राबोथ' लाजिनो रोंखाया, जथ्थ' बोराय जथ्थ' मालायनि फिसाय गोनां, अबेबा सिख्ला उन्दै। गाज्रि मानसिफ्रा गाज्रि बिदिखौ नागिरो। खिन्थु मोजां मानसि दं दे खावसे, गाज्रि दङ खय एकजन, बेसोरखौसो बुंदों आं। खिन्थु अ लोगोफोर, गरम जाबाय। बिसोरखौ बुंनाय माने जोंनि लस जानाय। बिसोरखौ बुंनानै जों फोलोमनो हाया। बिसोरनि मानसिनि खोथा लाग्रा, गिनो रोंनायबा, खोथा लाग्रा मानसिबा माब्लाबाबो जिउआव बिदि जाखाया, लाब गैया। जोंनि खुगानिसो लस बेफोरो। होनबा बुंनांगौ जायो, बुंग्राबो थानांगौ, बुङाबाबो बारो। मोख्राफोरबायदि फिवा फिउ बारनानै एरनायनिफ्रायसो एरदों, बांनायनिफ्राय बांदों, जामनायावथ' गैया। लोगोफोर, दोनथ'नोसै, बाय बाय।